एसे बहा दंलाय थाइसेबो मालिकनो हरनानै फैसा आरो फैसालाय थाइसे फैसा गैया बे फायनिफ्रायनो आं गुगोल पे खालामनानै मैया हरनांगौ जादों बिदिबो होनांगौ आं 1000 मालिक फन मारासे बेसेबां जाखो आं मिथिगौ दा फन नाम्बार से मालिक बेजोंनो हराखै मालिकआ नै ड्राइवर गुगोल पे दंना गैया होनना सोंबाय आंहा दं होनबाय गुगोल पे सोनाव बेलेगाव होजोब्बाय आं बिसोर मोनाखै आं दासो गाबोन मोनसिगोन आं दा हाँ फोन फोन दिनै बहर बिलाय गाबोन गाबोनसो लानानै फैगोन आं जोहर करने बोलतो हरा दिनै 1000 हरदों 1000 हरदों जोहर करने दखान बोलतो बिलाव नायलाय फैसाबा दखान बिलाव नायग्रा दखानाव हरा मैगं थाइगं हरा आए बिया मा 1000 हरलाय आंनो आं मोनाखै होनबासो दा हरगोन आङो मा गाबोन होजोबना गाबोन What open what is the pen go साथामना gila kata dulu lupa pak kota dulu ये गोटे किछु ना जाए kota jamu भाइया संसे भाइ भाइ और जाए kota jamu दा फटाफट फटाफट ओइ आलु दङ आलु संदो ओमफ्राय दाउदैखौ एवलाबायसै ना दाउदैबो जालाबायसै आलु खाबो सामफ्रामबो बेदर जानो हाया बे अमा बेदरानो सेरसेयाव बेसेबां 400 थाखा